बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला आनन्द बिटिनि बिसिडिसिनि सिङाव थानाय बिटिनियावहाय। ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला बे ओनसोलनि माखासे दैदेनगिरिफ्रा आंखौ बिसिम लिंहरनायलाय दा बे हिसाबैनो आङो बेयाव दंफैयो। दा मा उद्देश्य लानानै बिथांमोना आंखौ बिसिम लिंहरदों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो दिन्थिलांगासिनो दङ। बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। अब्लानो दिनैनि प्रग्रामा मा प्रग्राम नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। अब्ला लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। दायो बे हाबाफारिया मानि थाखाय जादों? नर्थ आमटेका एमइ स्कुलनि मानगोनां हेडमास्टार सार दङ, ओमफ्राय बेजों लोगोसे NLFB नि आदामोन दङ। बिथांमोननि दैदेननायावनो बे हाबाफारिया जागासिनो दङ। दा सार, बे हाबाफारिया मानि थाखाय जादों एबा मा उद्देश्य लानानै दिनैनि बे रेलिखौ खालामनाय जादों रायजो राजानिसिम गुवारै मिथिहरनो थाखाय सारनिसिम गुरै खावलायनाय थाबाय। सिगां सिनथाराव जोंनि एसके इउटुबार बिथांखौ बे समाव हामबाय होनदों। जोंनि बे दिनैनि जे प्रग्राम जे लादों, बे प्रग्राम लानायनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि समाजाव मोनसे गुबुंले समाज जाबोनो हमगासिनो दङ। बेनो जाहैबाय मोनसे ड्राग्स बाहायनाय, ड्राग्स एडिक्टेड बा बिजि लानाय, आरो बेजों लोगोसे बेबायदिनो जोंनि गेजेरावहाय माखासे लुदु, बेबायदिनो शिलंनिफ्राय जे सफैनाय थिर खेलाफोर, आरो बेजों लोगोसे बेबायदिनो थासफोर गेलेयो। नैबेखौ जेन जोंनि समाजाव बेबायदिया मोनसे गाज्रि गुबुंले समाज जेन जाया, बेखौ फोसाबनायनि थाखाय माबा मोनसे जोङो रेलि खालामनायनि गेजेरजों आरो जोङो मोनसे स्ल'गान होनायनि गेजेरजों नैबेखौ जोङो फोसाबनायनि मोनसे थांखिफोर लादों। बे थांखिखौ लानानैनो जों दिनैनि बे प्रग्रामखौ लानाय जादों। आच्छा, बेजों लोगोसे जिथुनाखि दायो लाइमोन फरायसुलाफ्रा फरायगासिनो दं, बिसोरनि सायावहाय फरायनायनि बागै सारा मा मेसेज हरनो गोसो? बिसोर फरायनायनि स्टुडेन्टफोरनि सायाव आं बेखौनो मेसेज होनो सानदों। माने बे ड्राग्स एडिक्टेडनिफ्राय गोजान जानायनि गेजेरजों लोगोसे फरायसाफ्रा जेन मोजां सोलोंथाइ लानानै गावखौ गावनि आथिङाव जेन गसंनो हानाय, जेन सासे मोजां गोग्गो सुबुं जेन जानो हायो, आं बेखौनो फरायसाफोरनिसिम जे मोनसे मोजांथार मेसेजबो होनो सानदों। आच्छा, ओमफ्राय दा सार बेयावहाय मोनबेसे स्कुलजों जमा जानानै बे रेलि हाबाफारिखौ लानाय जादों जेनेबा? बाहाय जोंनियाव दा मोननै, जोंनि नर्थ आमटेका एमइ स्कुल आरो लोगोसे बैहाय आमटेका बिटिनि सालबारि एलपि स्कुल, बे मोनसे एमइ स्कुल आरो मोनसे एलपि स्कुल, बे मोननै स्कुलजों बे प्रग्रामखौ खालामनाय जादों आरो। ओमफ्राय जिथुनाखि लाइमोन फरायसुलिफोरनि गार्जेन, बिसोरनि सायावहाय सारा फरायनायनि बागै माबायदि स्ट्रं लाखिनांगौ गावनि फिसाफोरखौ, बिनि सायावहाय सारा माबाफोर मेसेज हरगोन नामा जेनेबा? गार्जेनफोरनि सायावथ' मेसेजआ बेनो जाहैबाय जेन गावनि फिसाफोरखौ सोलोंथायाव जेन उनस्लद होआ, माने सोलोंथायाव मोजां सोलोंथाइ लानानै आवगायनो हायो। बेनिखायनो गावनि फिसाफोरखौ जेन मोजां सोलोंथाइ लानो थाखाय जेन मोजां दिथा होयो आरो मोजां सोलोंथाइ होनायाव गावनि फिसाफोरखौ दायथ' लायो, बेखौ आं खावलायदों। आरो बे माबा मोनसे जानाय आरो लोंनाय गाज्रि बेसादनिफ्राय जेन गोजानाव दोननानै गाव फिसाफोरखौ जेन मोजां गावखौ गसंनो हानाय मोजां समाज दालांनायाव जेन आवगायलाङो, बेनिखायनो गार्जेनफोरखौ खावलायनाय थादों। आरो दिनैनि दिनाव फैजोबनांगौमोन गोबाङानो बिनि सोमोन्दै बुजिलायनो थाखाय, नाथाय जाखिनि फैबाय बिसोरनो जेन बुजिनानै गावनि फिसाफोरखौ मोजाङै जोथोन लालांनो हायो, आं बेखौनो बे गार्जेनफोरनिसिम खावलायनाय थाबाय। मोनसे जों बेखौबो मोनसे थांखि लाबावदों आरो जेन गोरलै बैसोआव बा उन्दै बैसोआव हाबा लानाय, दाथ' बुहुद जों नुनो मोनो इउटुबाव, जोङो माबा मोनसे ससियेल मिडियायाव जों नुनो मोनो गोरलै बैसोआव हाबा लानाय। नैबेखौ जेन जोंनि समाजाव बेबायदि जाया आरो बेबायदिनिफ्राय जेन गोजानाव थायो, नैबेखौ आङो जों गार्जेनफोरनि गेजेराव आरो जोङो स्टुडेन्टफोरनि गेजेराव जों बे मेसेजखौ जों दाहाय मिटिं एसे जिरायगोन बे समाव जों होनो सानदों आरो। ओरैनो बे नोंथांमोननि बे प्रग्रामाव आलासि महरै सोरबाफोरबो सफैगोन नामा जेनेबा? आलासि महरैथ' जों हांख्रायदोंमोन, नाथाय आलासियाव सफैनाय जायाखै। जोङो लकेलावनो जोङो एबसुनि जायोमोन नामा इयो, नैबेखौ जोङो दाहाय आलासि महरै जोङो नाजावनाय जागोन। दा सारनि बे स्कुलाव माखासे सोलोंसाफ्रा फरायनायनि बागै माबायदि जौगादों दा बर्थमान? जोंनावथ' बर्थमान थिगैनो दङ फरायनायनि जौगानायाव। दा गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनिखौ रायजो राजानिसिम गुवारै मेसेज हरनायनि थाखाय। स' थेंक इउ सार, बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय।
tujuanनिफ्राय गोजानाव था apa maulaniफ्राय गोजानाव था हाबा मावनायनिफ्राय गोजानाव था समाज बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजानाव था बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजानाव था बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजानाव था बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजानाव था